पुरा खस्थ' खालामो जोङो ब्रदांदो दिनै जोंबो सब जागोन मालै बेयाव गोथाव दांना लाबालाय बेखौबो माने कमप्लिट खालामजोब्बाय आरो ना लोगोफोर दा नोंसिनिसिमबो गुड मर्निं लोगोफोर मियायो पेन्डेलनि खामानि मावनायफोरजों थाफानानै बिराद माने हरनि 7टा ना 8टा इदि जादों आरो ना लोगोफोर इथिं ओरै खालाम होनना बुंबाय बेनिफ्राय दा मोननैसो खामानि मावनायफ्रा थालांबावदो ओमफ्राय हिफोरखौ लाखिजोबदो ओमफ्राय दिनै एसे माथिं थालांदोंमोन बेखौ दोसिगोन आरो ना लोगोफोर माने इसोरबो जोंहानि हाबा खालि 1 तारिखावनो माने बेलेगाव हाबा दङ होननानै उखा मावदो दा जियानो जाया मानो लोगोफोर जेबो नङा ओमफ्राय दा बाखि नायनो हागोन होननानै बे जाबाय लामानि ओमफ्राय ओइथिंबो जाबाय लामानि थाखाय बेखिनिखौ खालामना दोनबाय ओमफ्राय नैथिंगालि गेट दोङो नै गेटखौ ओमफ्राय इनि एक्सट्रा हि लाखिदो ओमफ्राय गेटखौ एसे साजायनांगौ आरो ना लोगोफोर दा जियानो जाया लोगोफोर ओमफ्राय माथिं मा जादों नोंथांमोना एसे देखायनि आङो जिथुबा माथिं पेन्डेलनि खामानिखौ मावखो इयाव लासै कमप्लिट जाबाय बेनिफ्राय लोगोफोर इथिंगालि नायनो हागोन नै नोंथांमोना इथिंगालि जाबाय नै हाबनाय गेट ओमफ्राय दा हाबनाय गेटनिफ्राय बेखिनिया जाबाय जागा बेखौ दायो बख'ना होसिगोन आङो ओमफ्राय नैबेखिनिखौ एसे लांदां दोननो होदो जिथुबा बे नैखिनिखौ लांदां खमान खालामना दोननो होबाय लोगोफोर ओमफ्राय बेखिनिया लांदां जानायनि उनाव नेक्स्टआव तिलपारखौ दोननो होआखै तिलपारखौ होआ साइडआव लाइट होगोन जिथु हराव नुनाय बायदि मैसा नांगोन ना इयाव नोंसोरो बेनिफ्राय बेखिनिखौ ओरै लाखिबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय बेथिंगालि ओंखाम जानायखौ बे साइडथिंगालि खालामबाय आरो ना लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना गोलाव लाइन खालामबाय बेथिं ओंखाम जानाय ओमफ्राय नैबेखिनि जायगाखौ ओरैनो एसे राउन्ड लाखिबाय आरो ना लोगोफोर बेनिफ्राय ओंखाम जाना फैनायनि थाखाय लामाखौ एक्सट्रा लाखिबाय ओंखाम जानानै फैनायनि लामाया इ साइडथिं गालै आरो ना लोगोफोर ओमफ्राय ओइथिंगालिबो सिखिनो बावगोन ओमफ्राय दै गोदै मटरनि माबाया एसे नङामोन ओमफ्राय इयो माबा खालामना फिदिंदो लोगोफोर नायनो हागोन नै बाखि सेथ्लानियाबो मैया कमप्लिट जाबाय बेनिफ्राय जोंहा आब'आबो नै सफैनानै दङ ओइ नै इथिंगालिबो दोङो ओमफ्राय नै गुमैयाबो इथिं सफैना दोङो ओइ गुमै मा खबर हाबायाव कुर्ता गाननांगोन दे गुमै नोङो नायनो हागोन नै गुमैया जोंनि हाबायाव कुर्ता गानथारनांगोन दै मोसानांगोन गुमै खारग'नाय नङा 2 नम्बर गुमै नैबे जाबाय 3 नम्बर गुमै नै लाजिदो 3 नम्बर गुमैया 3 नम्बर आरो 2 नम्बर गासैबो नै सफैजोब्बाय आरो न' दा थिगैनो आरामसे रंजा मैसा आरामसे माबाबानो जाबाय आरो ना गामियाथ' नोंथांमोना कमप्लिट जानायखौ भिडिअ नुदियासै दिनै भिडिअ नोंथांमोना नुसिगोन मानो होनना बुङोबा दिनै कमप्लिट जाजोब्बाय जेबो खामानि गैला आरो माने डेक'रेसननि जि खालामनो लागा माने गासैखौबो माने कमप्लिट खालामजोब्बाय आरो ना लोगोफोर दा नोंथांमोना जेरै नुदो स' बेनोसै आरो ना लोगोफोर बेनिफ्राय बाखि जिखिनि फुलनि डिजाइन थागोन थ' बेनो जासिगोन आरो ना दाबो लोगोआ जोंनिया फैगासिनो दङ ओमफ्राय नै खैना जनायखौ ओरै खालामना दोनदो ओरैनो नर्मेल ओमफ्राय इयाव बाखि दायो जोङो हिफोरखौ डिजाइन होसिगोन आरो ना बाहाय बेलेग इ हिखौ होआ इखौ इ बेकग्राउन्डआवसो थागोन बेनि सायाव आरो हि गांसे होबावसिगोन आरो ना बाखि नैयाव ओरैनो फिसा मोनसे जागाया राउन्ड जाना थाबाय आरो बरियानो नै फिसा राउन्ड जाना थाबाय इथिंगालि नायनो हागोन नोंथांमोना बरिया राउन्ड जाबाय आरो ना लोगोफोर नै बरिया नांगोन नाङाखै नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय सेथ्लायाबो गिदिर नङाना सेथ्लायाबो फिसा बेनिखायनो बांद्राय गिदिरबो जाया सेथ्ला गिदिरबासो माने टेन्ट हाउसनि खामानि मावनायफ्राबो एसे हेभि जायो सेथ्ला फिसायाव बांद्राय माने साइज खालामनो हाया आरो ना ओमफ्राय नैखौबो मोजां नांदो आपेलखौ नै बरिया होदो ओमफ्राय इयाव नर्मेल होदो आरो ना सिलिंखौ गाइस बेनिफ्राय बाखि दा खामानियाथ' जाजोब्बाय बेनिफ्राय दा जोंनिया मुसुलपुरनिफ्राय जोंनिया ब्र'आव फैगासिनो दङ बेनिफ्राय दा लाइननि खामानि सोलिगासिनो दोङो जोंहानिया जिथु लामानिफ्राय इथिंगालि होगासिनो दोङो नै आदामोना दा लाइननि खामानिया सोलिगासिनो दोङो बेनिफ्राय लाइननि जानायनि उनाव मा डिजाइन होनो हायो आरो नायनोसै बाखि इथिंगालि दा नै लाइननि खामानिया जागासिनो दं ओइ नैथिंगालि गोलाव होगासिनो एसे जुम खालामना देखायलाय नायलाय नैथिंगालि जागासिनो दङ आरो ना लाइननि खामानिखौ बै लामानिफ्राय होबोगासिनो दङ बेनिफ्राय बाखि सेथ्लाखौबो नोंथांमोना एसे देखायनोसै आङो मैया बारा मोजां भिडिअ लानाय जायाखै नालाय ओमफ्राय दिनै एसे मोजां भिडिअ लाबायना बाखि जानानै ओमफ्राय खाम संनायथिं ओंखारलांखानि फै ओंखाम जानायनि आरो खाम संनायथिं ओंखारलांखानोसै नैथिंगालिफ्राव ओंखाम जानाय इयाव दा नै लाइटनि खामानिखौ मावगासिनो दोङो नै इथिंगालि लाइननि खामानि मावगासिनो दोङो बेनिफ्राय बाखि ओंखाम जानायथिंबो थारलांदो इथिंगालिबो नै लाइटनि खामानिथिंबो नै बोना दोनखाबाय ओमफ्राय बाखि नैबेथ' उन जाखाबाय नालाय बेखिनिया जाबाय माने ओंखाम संनाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय बाखि इथिंगालि हाबलांसै एबार बे सिखाव लामा लोगोफोर बे जाबाय सिखाव लामा बे जाबाय सिखाव लामा ओमफ्राय इथिं ओंखारबाय आरो नै
लासै नैथि देखायदो होमबानो जाबाय आरो ना गैला बास बेनोसै ओमफ्राय खैनानै थिं नै बेयाव डिजाइन फैगोन दा बिराद नर्मेल जोंनिया धीराज ब्र'आ फैगासिनो दोङो मुसुलपुरनिफ्राय पुरा बरिया जागोन टेनसन गैया इथिं टाप थागोन इथिं टाप थागोन बरिया जागोन आरोना लोगोफोर जोंथ' दाख्लैनिफ्राय खामानिखौ मावगासिनो दोङो नोंथाङाथ' मिथिखादो जोंनिया दा नै ब्र'आबो सफैबाय ब्र' मारै खबरा जोंनिया ब्र'आबो बुरा ब्लग भिडिअ होगासिनो दोङो दाख्लै फैनायखौ हेगारबाय दा ब्र'नि चेनेलाव नुगोन जोंहानि हाबानि भिडिअखौबो आं ब्र'नि चेनेलनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होगोन नोंथाङा नायबानो जाबाय ब्र'आबो बरिया खालामबानो जाबाय पुरा माने स्टाइल एखेबारे हेभि माने डेक'रेसननि खामानिफोरखौ ब्र' मावो ब्र' नोंसोर दाख्लै मावनाया माखि नाममोन जा नोंसोर मावदों होननाया बुनबारि ना हेभि जादों डेक'रेसना पुरा माने हेभि डेक'रेसन बनायदों आरोना लोगोफोर दा बाखि दा नै बेयाव मोननैसो हि लाना फैबाय जोंनिया डेक'रेसन साजायनो थाखाय दे ब्र' जोंनिया मोनसे नायनि माबायदि वाव नायदो नै गाइस बरिया स्टाइल खाख्रि जोंख्लाब जुनाय दख'ना फिसा माथो नै जोंख्लाब जुनाय गोजा गासैबो ओइ नै आरो हियाबो दासो फैदो नुबाय नै बरिया एखेबारे बया गोलाव नङालैलाय बाप्पा बा बरिया फैबायानो नै साइसनि नै नुबायना नुबाय माबायदि फैदो नै बरिया साइसनि नै सफैबाय दा भिडिअ जाय नुदों बिराद नर्मेल कमप्लिट जाखांनायनि उनावसो नोंथांमोना बरिया साफा नुगोन दा नै पुरा फायगासिनो दोङो नै बिथ' बिराद गोलावलै ना बाप्पा पुरा हेभि लाना फैदो नै लोगोफोर आरो नै इथिंगालि दोङो ओमफ्राय आरो गुफुर बिदिनो मिलाय खालामनो गोनां जायोना न' नै बरिया फैजोबदो नै नुदोंना बास टेनसन गैया बिराद गोलाव माथो बिलाय लांबाबो लांगनो हानाय नङा नामालै टेनसन गैया लोगोफोर पुरा हेभि जाजोबगोन थांफिननो गोनां जायो ओंखायनो लाबोखानांगौ आरो एडभान्स राइट नंमारगौ दे सब हिफ्रानो लोगोफोर फैजोब्बायानोखा टेनसन गैला नै टेनसन गैया एकदम ब्र'आबो बिराद खस्थ' खालामदो मुसुलपुरनिफ्राय बिराद माने फैथारदो आरो आं कल खालामनायाव आं एकदम ब्र'खौ सेनिफ्रायनो बुंबाय थादों फैथारनांगोन होननानै होमबाबो ब्र'आ माने मिस खालामथाराखै आरो माने बिराद मोजां मोनदों आरो आं गोसोखौ माने जों आब'नि हाबायाव एसेबाबो ब्र'आ फैदो गोजाननिफ्राय बिराद मोजां मोनदों आरो ना थ' गासिबो बिदिनो सापर्ट नांगौ न' ब्र' बरिया फायजोबखादोंना इया माथो न' गंसे जाजोब्बाय दखान माथो आंनि बे इसोर हाबानि थाखाय बनायना दोनखाजोबखानोसै मालाय नै बेलेग लाना फैजोबबाय जोंनिया माने आंनि हाबा मोनसे सोलिनो हानाय लाबावबायलै ब्र'आ जोंनिया आरो गोबां मानसिफोरानो बुंदों आदा नोंनिखौबो लाखिखादोलै हाबा जाखादो होननानै लाखिगोन र' जोंनिया ब्र' दोङो ना आंनि हाबायाव ब्र'खौनो पुरा हेगारजोबना होगोन आं माने एखेबारे सेस जेसांनो हायो लामा गंसे आरो न' बाखि दा नै जोङो लाबोजोब्बाय हिफोरखौ हारसिं फैदो ब्र' एथ' गोजाननिफ्राय बरियानो नै लाबोजोब्बाय आरो नै गासैखौबो बरिया कालारिं मुथा इथिंगालि नागोन सब हियानो हि गोजा आरो ना दा जोङो बरिया खामानि मावगोन नोंथांमोना नायलांबाय था लास्टाव लासै माबायदि जायो बाखि नोंथांमोना सापर्ट हो हाबाया बारा दिन गैला रबिबारैनो हाबा एकदम एडभान्स खामानि मावदों आरो माने जों दा लामायाव फैबाय लोगोफोर पुरा माने सि ब्लगनिफ्रायनो लांखासिगोन आरो ना लोगोफोर जेन्टारखौ ओइखिनियाव दोनो नै इथिंगालि जेनेटारखौ दा जोङो पुरा खस्थ' खालामो जोङो ब्र' आंदो दिनै माने खाथिबा बेलेग बाथ्रा दै खिन्थु गोजाननिफ्राय थांलाय फैलाय बिराद खस्थ' खिन्थु ब्र'आ दा माबाफोर हामाफोर मोनदों नामा दुखुफोर मोनदों नामा इन्टारेस्ट नांगोन नाङाखै बायबाबो बरिया नांदों ना बिराद मोजां आरो ना माने खुला खुलि सिगांनिफ्राय माने जों लोगो मोनखानाय ना बेनिखायनो आं ब्र'खौबो मिथिखायो बेनिखायनो आं डाइरेक्ट लिंदों आरो ना ब्र'खौ बिराद माने मोजां नांदों आरो ना गोसोआ बाखि जोंहानि न'आथ' बैनि जाहैबाय ओमफ्राय नैबे जाबाय मेन हावे लामा बेनिफ्राय पुरा माने हेभि एकदम गोलाव थांगोन राउन्ड थांगोन ओमफ्राय बै सायाव गासिबो माने लाइट जाजोबगोन आरो ना लोगोफोर बाखि बिराद गोलाव जादों खिन्थु डेक'रेसना न' पुरा लामानिफ्राय खिन्थु ब्र' आंनि हाबायाव नों माथि लांनो फार्स्ट गेट थागोन सेकेन्ड गेट आंनिखौ मथा मथि मोनथामसो गेट खालामखागोनलै ब्र' आंनि हाबायाव खिन्थु जागोन दे आंनि हाबानि थाखाय ब्र'खौ आं एडभान्स खावलायखाबाय ओइथिंगालि नायनो हागोन नै सिसि ब्लक ओरै टार्निं गिदिंनाय ओमफ्राय जोंनिया जागोन डाइरेक्ट इथिंगालि आंथ' खदाय बमा गावगासिनो दङ लोगोफोर हाबा जाबा खदाय गावबाय थानांगौ नंगौ ना ब्र' दे पुरा खामानिया स्टार्ट जाबायानो लोगोफोर जोंनिया नै लामानिफ्राय दा खामानिखौ जोङो स्टार्ट खालामबायानो आरोना लोगोफोर दा ई साइडथिं नायनो हागोन नै जोंनिया आरामसे होलांगासिनो दङ नै ब्र'आ बरिया जाहोलांबायानो गाइस नै राउन्ड बरिया थांबायानो नै एखेबारे हेभिनो लोगोफोर नायनो हागोन नै होख्लायबाय नामा ब्र' होबायानो बरिया नायनो हागोन नै बरिया होबायानो नै बरिया नुबायना गाइस नै ओमफ्राय साइडथिंबो ओमफ्राय ब्र' दे वाव जागोन दे एसेसोबाबो जागोन